खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो जोंबो मोजाङैनो दङ जों दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नुजाथिफैलायबाय अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ दोंसे सुंद' सल' फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो खुलुमबाय दिल्लीयाव दावबायहैनायनि सुंद' जारिमिन आं थारमाने दाखालि 14-15 नभेम्बराव दिल्लीयाव थांदोंमोन सगनकाटा आनसलिकनि जानानै बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय जानानै बड'लेण्ड महत्सबआव बेखौनो आङो जि एसे हायो बेखौ आंनि गोसोखांथियाव जि एसे गोसोआव फैदों बेखौनो लिरनाय नोंथांमोननो एसे नोंथांमोनजों माने सावरायलायनोसै आरो फोरमायनानै होदो नोंथाङा दिल्लीयाव दावबायहैनायनि सुंद' जारिमिन 2024 इं मायथाइनि 15-16 नभेम्बर दानाव बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर' बाथौ गौथुम बर' हारिमु आफाद बर' बिमा गौथुम इउपिपिएल आफाद बायदि आफादफोर लोगो नांनानै खौसे दिल्लीयाव बर' हारिनि बर'लेण्ड महत्सब एबा बर'लेण्ड फोरबो खुंनाय जायो बे बर'लेण्ड फोरबो एबा मेलायाव जोंबो सगनकाटा आनसलिक बाक्सा जिल्लानि जानानै थाङो इंराजि 12 नभेम्बर दाननि सानजौफुनि 11 रिंगायाव जों राङापारानिफ्राय फैनाय रेलगारियाव गाखोयो आरो गंसे गारिया गुवाहाटीनिफ्राय दिल्लीसिम थांनाय जायो बे रेलगारि सायावनो जानाय लोंनाय उन्दुनायफोरा मोजाङै सोलिलाङो जिल्ला आफादनि सामलायनायाव नाथाय सामलायख'नो हायैयाव जानाय लोंनायनि फारसे एसेब्लाबो गोरोन्थि जालांदों गारि सायावनो उन्दुनाय खिनाय हासुनाय हाबाफोरा जालांबाय थादों थाङै थाङै जोंनि गारिया मोनानि 11 रिंगायाव गारिनिफ्राय ओंखारनानै बास गारिजों थांनानै थाग्रा केम्पखौ मोनहैयो 11:30 उन्दुनायनि थाखाय मोजांखौनो बुंजायो फेसिलिटि होनाय जादों गान्दु कम्बल कारपेट बिसना सादोर बनानै दोनखानाय जादों थानाय जानाय जेबो उसुबिदा मोनाखै 15 नभेम्बर खालि फुंनि समावनो आफा इसोरनाव आरज गाबखांनानै फुंनि जाग्रा जानानै जोंनि हानजाया बेरायनो थाङो अनलाइन खालामनानै गारि गाखोनानै सेथियावनो कुतुब मिनार नायहैयो आरो लटास टेम्पोलखौ नायहैनो थाङो बिनि उनाव हाबा फारि बायदियै ओंखाम जानो थाखाय हटेलाव थांनानै जाहैनायसै बिनि उनाव डेलिगेट कार्ड लानानै मिटिं हलाव हाबनो थाङो नाथाय मिटिं हला बुंजोबनायलाय जों बाहेरायाव थानानै खोनासंनाय जायो डेलिगेट जोबखांब्ला जाय फारा-फारि ओंखाम जानो थाखाय बास गारियाव गाखोयो जेब्ला केम्पआव मोनहैयो अब्ला मिटिंनि ओंखामा डेलिगेट मिटिं जाग्रा जायगायावसोमोन होननानै खोनाबाय हरदि हरला सोर थांलाय फैलाय खालामबावनो होनना जों हटेल नागिरनानै रुथि जानानै हरसे बेरायनायसै 15 थारिख खालिनि मोनायाव ओंखामनि थाखाय गोबां मानसिफ्रानो हालाय हाफाय जानांदों गोबां रोखोमनि गोबां रोंगौथि गोनां सुबुंफ्राबो बै समाव ओंखाम उखैनानै थानांदों 16 थारिखआव फुंनि जाग्रा जाखांनानै बयबो खौसेयै 16 नभेम्बर बर' थुनलाइ साननि हाबाफारिखौ दिखाङो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां सुरत नार्जारिया फिरफिलानि सिङाव गसंनानै बर' थुनलाइनि सोमोन्दै बर' हारिनि सोमोन्दै गुवारै गोबां बिबुंथि होयो बिनि उनाव हाबाफारि बायदियै प्रसेसननि थाखाय थियारि जायो माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ दावहा नांग्रा हानजा खालामनानै दावहाथिलियाव ओंखारनाय बायदि साजायनानै दाहाल थुंग्रि लानानै सिगां सिगां थाबायनो होयो बे समाव बिसोरखौ जोबोर समायना नुथारदोंमोन सिख्लाफोरखौ थेंफाख्रि गाम्बारि बिरगोस्रोमोन बायदि नुलायथारदों आरो सेंग्राफोरखौबो सोमदोन जोहोलाव दैमालु जोहोलाव मोनबायदि नुलायथारदोंमोन नायबाय थाब्लाबो अहानाय मोनलायथाराखैमोन थारैनो बर' हारिया दावहानि थाखाय थियारि जाग्रा हारि बायदि नुथारदों नांगौ जायोब्ला गाव गावनि थै मोदोम देहा सोलेर बाउसोमगोन अब्लाबो जोंनो नांगौ बर'लेण्ड जोंनो नांगौ आंगो हादर बेबायदियैनो जोंनि बर' हारिया खौसे जा बे स्लगानजों बयबो फिरफिला लानानै लामा लामा होसिख्रावो आरो लामानि सुबुंफोरखौ गोमोहोयो दिल्ली नोगोरनि सुबुंफोरा बयबो लामा लामा ओंखारनानै नायहरो
आरो बाख्नायहरो आरो भारतनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिजी बिथाङाबो बर' हारिनि थाखाय गाबखांनाय गोसो गोरबोखौ बुजिनानै गोजोननायजों बाख्नायो आरो बर' हारिया दुखु दाहा सहायनानै मावनानै जाग्रा हारि गावनि थामोनथाखौ मोननो थाखाय बयबो हास्थायो गाव गावनि हारि माहारिखौ जौगाहोनो थाखाय बयबो हारियानो मोन्थाय दं बेखौ बयबो बिनानै लानांगोन खस्थ' खालामनायनि फिथाइखौ सानसेब्लाबो मोनजाथारगोन बिब्दि बाख्नायथाव बिबुंथि होयो आरो गोजोननाय जासिहरो बर' हारिनि बयनिसिमबो बिथांनि गोदै गोथाव बिबुंथिखौ खोनानानै मिटिं हलनि सुबुंफ्रा बयबो गोजोननायजों आखाइ ख्रब ख्रब खबो नाथाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायासो माब्लाबा खुगा खहे जालाय नायलाय गन्थं फेरलां खालामलाय मिनिस्लु मिनिलाय बेरग' गनायलाय खालामबाय थानाय नुनायसै मा सानखो मा दोनखो गावसो मिथिसिगौसै बिब्दिजोंनो डेलिगेट मिटिङा जोबनायसै जोंबो बास गारि गाखोनानै जोंनि थाग्रा भाहासिम थांनो फैनायसै अखानायै 17 थारिखआव फुङावनो फुंनि जाग्रा जाखांनानै जायगा बेरायनो थांनायसै सिगाङावनो आश्राथाम मन्दिरखौ नायहैनायसै बेयाव ओरैबायदि खारा आयेनदि रावबो सुबुङा मबाइलबो लांनो मोना खालि दै बथल आरो फैसा बेग आरो सार्टिफिकेटफोरखौल' लांनो मोनो बिनि अनगा लोगोआव जेबो लांनो मोना बिनि उनाव जिउल'जि सिरियाखानायाव नायहैयो मैदेर मोसा मुफुर बायदि बायदि दाउसिन दाउलाफोर बे आरो थामथियाव राजघाट बे राजघाटआव महात्मा गान्धीनि गोथै सावनाय सावनाय अर जोंबाय थानाय मन्दिरखौ नायहैनायसै आरो फट' लानानै सिनारिफोरखौ नायथिंखांनानै गारि गाखोना बासाव दसे सम हाबनानै थाग्रा बासाव फैनायसै अब्ला मालायफ्रा गासिबो गाव गावनि थफ्ला थफ्लिफोरखौ लानानै रेलगारि गाखोनो थाखाय थियारि जाजोबनायमोन उनाव जोंबो गाव गावनि थफ्ला थफ्लिखौ लानानै रेलगारि गाखोनो थाखाय बासाव फैनायसै आरो रेलगारिया मोनानि 11 रिंगायाव खारनायसै फैयै फैयै 20 थारिखखालि मोनानि 2 रिंगायावसो रङिया जंसन मोनफैनायसै जोंबो रेलनिफ्राय ओंखारनानै बास गारिजों न'सिम सफैनायसै फुंनि 5 रिंगायाव बेनो जोंनि दिल्लीयाव दावबायहैनायनि सुंद' जारिमिन जानानै थाबाय बेखौनो रायजोफोरनिसिम एसे फोरमायहरनाय जाबाय गोजोन्थों। सुंद' सल' नङा माने फोरमायनाय आरोना मोनसे सल' बायदि जाबाय जेनेबा दिल्ली महत्सब बड'लेण्ड महत्सब ना बड'लेण्ड महत्सबआव थांनायाव बिथाङा मा बोरैहाय थांखो बोरै सफैफिनखो मा खालामहैखो बिनि सायाव नोंथांमोननो गुवारै बेखेवनानै फरायनानै खोनासंहोबाय नोंथांमोना गोजोननाय जानांगौ सोरबाफोर जुदि बे बड'लेण्ड महत्सबआव थांनो मोनाखैब्लाबो बिथाङा मा बेवहाय हाबाफारि लानाय जादों बेखौनो बिथाङा फोरमायनानै होबाय लामसामै लिरनाय जाबाय लामसामै गुवारै हायाखैब्लाबो गुवारैथ' लिरख'नोबो हाखाया थेवबो गावनि गोसोनि मोन्दांथिजों जा माने बेरायथिंबाय जा नुनो मोनबोबाय मोगथां सावगारिखौ नोंथांमोनजों माने सेयार खालामबाय आरो बिथाङा नोंथांमोना बिथांनि नैबे दिल्ली दावबायनायनि सुंद' जारिमिन ना बिनि सायाव खोनानानै गोजोननाय मोनबाय जानांगौ आरो भिडिअखौ जों गोबाव खालामाबालासिनो दिनै बेखिनियावनो दोनथ'नो होननानै आगान सुरबाय जोबनायाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसेनो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायजों लोगोसे जों भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।